nih kita kisikin ada malah di tanah dia musuh ke nengnya lemas terus biar roket di biji apa tadi oktopusnya kayak ini di sungkal ini foto sampai ori anglan ya kurang lagi Hai, hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि माइदांसि बर' इउटुब चेनेलाव दिनै न'आव रावबो गैया आलासियानो थांजोबदो आइदो बाबादो ओमफ्राय आङो दिनै दुब्लियाव थांनायदो दुब्लियाबो गोजानथार बेसर फोदो जोंहा दुब्लियाव आलुबो बेसरबो ओमफ्राय दा नायनो थांनायदो मोसौफोराबो ना आंजों लोगोसे माथुआबो थांफागोन ओमफ्राय दा थांनोसै जोङो ओमफ्राय नै मनायाव मा लादो मनायावबो मा लादो नै ओमफ्राय दा खिथिगोन आरो मा लादो दानो देखायथ'ला दुब्लि मोनैबासो थांनोसै मनाबावसो लाबाय गोजांगोन नङाबा नै थांनोसै जोङो दुब्लिया मोनफैबाय मान गोजान लामा फैबाय थानायखाय लादो ओइ नै बारबाय जानि बेसर दिनैसो नुखाबाय आं दंग' फिसाबो बारनांगो दैया गुसु बेसर बारिया सोर इसोरलाय ना मायबा सिखावनो माइसोर मायबा खाग्रा नै लोगोफोर दुब्लि सफैबाय जोङो मोखौआनो गैया बिबारफोरानो एसां माबायाखै अ ओइ दंफां गुदियाव नै जोंहानि दुब्लिया मोनफैबाय जोंहा आलु गायदो होन्दोंमोन आलुखौबा मा खिनियाव गायदो दिनैसो फैबाय आं गायनायनिफ्राय खानसेबो फैखायाखै नुबाय ओइ बे आलु ओमफ्राय नैबेबा मा मायबा माबि ओइ नैखिना लाफा दिनैसो फैबाय आं बेसर फोनायनिफ्राय माइ हानाय टाइमाव खेबसे फैदोंमोन साहा होनो ओइ नैखिनिया जोंहानि गोजा ओमफ्राय इखिनियाबो जोंहानि गोजा ओइ औवा थानायालागै ओमफ्राय गेजेर ससेयाव माथुलानि ओइ बे बेसर थानाय खिनिया माथुलानि ओमफ्राय औवायालागै जोंहानि मेंबाय एबार मनाखौ देखायनोसै मा मा दोङो मनायाव बे सेमफ्रें दंफांनि मनायाव मा मा नै मनायावसो लाबोदो आरो देलायग्राफोरखौ नोंनियालाय मा ससमाया रकेटनि बायदिसो रकेटनि नै इखौबो हायाव मनायाव मानो लाबोदो जाहाथे मानसिफोरा दुब्लियाव साहैनाय माबा हैनाय साननाय बायदि आरो बेग लाबाखै आं बेग गोदोर दङ बेनिफ्राय मनायाव लाबोबाय आरो मनायावसो लालायलाय आरो मिनिथावना पिकनिक जानो थांनाय बायदिनो बेग लाबा मानसिफोरा सोंगोन नामा दुब्लियावनो बेग लांलायलायदोलै मा लादोलै होननानै बेनिखायनो जों मनायाव लाबोनाय जाबाय आरो जोङो बेसर बारियाव फैदो फटकबो साफायगोन ओमफ्राय मोखौबो नायनो फैखादो बेसन देलायग्राखौ लाबोदो मनायाव लाबोनायफ्रा नैबे खोमायाव गाननाय आखाइफोरा मायबा बासिना गाननांगोन नै बैग्रिबो लाबोदो बैग्रिबो जानो खानजौआनो गंनै लाबोबाय नै माबायाबो आंनिया बायबाय बेखौनो आं मा होनना लाबोखो दाख्लैयो माबाया बायदों नैयाव जरायनानै गोलाव स्टेन्ड बायदि खालामनांसिगोन आरो याव दखनाखौ ओरैनो माबासो लाबोदो बैग्रि है बैग्रियाबो देन्जार गोथावखा देन्जार बैग्रियाबो देन्जार गोथावखा जानोसै आं साइकेल जों हारसिंबाबो साइकेल दोंबा फैनायबाथ' मुगासे उन्दुनो हाबावगौमोनसो है बेसर बारिया ओइ नुवाखै दे एबार दा देलायनोसै आंबो फटक साफायनो मोखांखौ दा देलायनोसै आङो नै देलायगासिनो दुब्लियावनो बाराबो जि खोलो खोलो माबाबाय थादो रोङाखै देलायग्राखौ लाबोनो बावदो माबादो आरो बावदो देलायलाबाय साबनोसै नाय लोगोफोर खनाया ओमफ्राय माबा मोनसे खना दोङो नैबे खनायालायनो अक्ट'पासनि आखाइ लेलें लालां माबाय थायोलै अक्ट'पासनि आखाइ नैयो
ना लोलों लालां नुदोना बोरैया मामबायनायफोरबायदिलै आं थानाया मा नोंसोर डायमन्ड बायदि जोंख्लाबलायदो फारसेया माला गाननि दख'नाथ' समायगोन जां हाथि दिल्लीनि मालायो 50 थाखानि नै लोगोफोर देलायखांबाय ओमफ्राय नै ससमाबो गानबावलायो आरो मादि नुदों आंखो खाराब नुदों आंखो सासेया इनै खावथाव थाव जनानै फिसा सा जाखाय हिबलायलायना मादि नुदो बिसना सादर गुवार खालामनांगौमोन बेसर खाथियाव दाबो मोनैयाखै गोरनाया सारि खेंख्राख्रा नायनानै आरो उत्तराया मोनफैथ'वाखै माखौबा समायनाय बायदि गावखौनो ससमा गानसेयावथ' समायथाराखै नङाबा खोमसिसि नायखौ खाथबगोन ओमफ्राय देलायखांदों माने फटाबो लाबोना हरबाय दा ओमफ्राय रिल्स बानायनोसै खासेखौ ओइ कुलुलु मायबा उन्दुहैबाय खर'ल' नुहुरलायनाय बायदि आरो हारसिं थांग्रोनानै उन्दुना लाबाय थाग्रोलायनायमोन आरो बेसर बारियाव कुलुलु ओरै हाबसोलायना थानांगौ आरो मोखांखौनो नुखादो ओइ खासेया उत्तुरिया फैगासिनो दे मादि दोनदो इनोथ' मादो फैदो उन्दुलायना फट' लादो नै बिदि सुंथालायनाय फट' साफाय हरै आग्लानि एक्टरफोरा जेरै लायो ओइथिंसो थिखांहरनांगोन ओइथिंफ्राय बिदि खेंख्राना थां उत्तराहां पस्टआबो आग्लानि बोराय फिलिम थाखाबाय थानाय होनलायलायनाय आरो बायग्रानि आथिङाव लंपेन्ट नुजालायनाय फाय जाबाय जां दे फाय दे हाम खाम गोजोन दे जाबाय जां फावनांगौ है र' इदि नङा नै लोगोफोर जोंनिया जाबाय थांनो ओंखारबाय सोजोबबाय मनायाबावसो सोजोबनोसै थांनोसै बोग्रियाबो जोब्बाय जायै दोङो थांनोसै दा हुगारजोबनोसै मेकआपफोरखौ फटा लाबनो बावगारनानै आं नै बेसर बिबारनि माबाखौनो फटा लालायलायदो माथुआ इनिथिं जोंनिया जनाय जागायाबो बिग्रि गोथाव न' जों लायनाय नङा दाख्लैनिया? नङा। बेलेगनि आं सोलाबनाय
दा आङो मेकआपखौ हुगारनोसै आरो आंनि मोखांखौ र' आं हमगोन ना इदि दोनलायनाङा मबाइलाव नाय आइनायाव नाय आं हुगारनायानो लिपस्टिक हुगारसै र' दोनथ'नि ना मिनिट र' फट' लानाया नै गेजेराव माबाखौ दोनलायलायदो आरो बिराद नुहुरलानो आं आंथ' गिग्राग्रासो नुखादों नै थांनोसै जोंनिया ओइथिं आलि लामा मेन आलि लामा खाथियावनो आरो दा जों ओइथिं फैदो ओरै गिदिंनानै ओरै फैबाय थांगासिनो जों ओइ सानाथिंल' फैजादों इयावबा जि गोदोर नुदों माबायावबा माना मुनिया जि जासिगोन नै बरियानो न' एकदम बेसर बारि नै नै इउटुबारि नै मना लानाय नै मनाया देलायग्रानि माबाया मनायावसो खाजिया नै दुब्लियाव जेनेबा सालायदो इफोरबायदि आरो बेसर बारियाव इफाले দেখা পোৱা নাই স্বামী দেখা পোৱা নাই ইফালে অহ ইফালে আহা Allah sang खाजियाव फैनानै जालायलायथारदों इमान गोलोद मना लानानै